दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों, मानोना भैरबकुन्द थिग पिकनिक स्पट मोननायनि सिगाङाव जि दै पाम्प दै दंमोन, बे दैयाव दलं गैयामोन। खिन्थु बहुद बोसोर बेनिखाय खस्थ' मोनोमोन। इरिगेसना बानायनाय काटनि दलं फिसाजोंनो गारि सारि बारहोनो गोनां जायोमोन। बे ट्राक, हेभि ट्राक आरो हेभि बास खारनो असुबिदामोन। बेखौ सिन्था खालामनानैनो असम सरकार गोबां बोसोरनि सिगाङावनो दै पाम्पनि सायाव मोनसे गिदिर ब्रिज बानायनो होनना आराम्भ खालामदोंमोन। बानायनायाव एसे लेट जादोंबाबो खिन्थु दिनै कमप्लिट जाबाय आरो दिनैनिफ्राय बेखौ बाहायनो हानाय जासिगोन। बेनिखाय जों गोजोननाय मोन्दों। आरो बे ब्रिज जानाय लोगो जोंहा अरुणाचलजों आरो भुटानजों कमिउनिकेसना जथेस्थ' इजि जासिगोन। लोगोसे जोंनि टुरिजिमनि डेभेलपमेन्टनि माबाखौ जों नुहुरदों, मानोना जेसेबांनो कमिउनिकेसन मोजां जागोन बेसेबांनो एरिया डेभेलप जायो। बेनिखायनो दैफाम ब्रिज कमप्लिट जानाय लोगो लोगोनो दिनै बे बेजों हान्था मेलाया जिहेथु सुबिदा जासिगोन, बेनिखायनो जोंनि बेयाव डेभेलपमेन्ट बा जोंनि बेहा बेफारबो डेभेलप जासिगोन आरो बे हल एरियाखौनो जौगाखांनाय हेफाजाब होगोन। बेनिखायनो जों गोजोननाय मोन्दों आरो दिनै बे ब्रिजखौ बेखेवबाय आरो बेखौ रायजोफोरनो बाहायनो थाखाय अधिकार होनाय जाबाय। सीमा ओनसोलाव जिखिनि गोनांथि जादोंमोन जौगाथायनि, बियो जाफुंबाय? दिनै मोनसे जाफुंबाय आरो गोबां दंबावो, बेफोरखौ मावनो गोनां दं। आरो धनस्रिनि सायाव ब्रिज मोनसे नांगौ, बे बानायगासिनो, बेबो थाबनो जोबगोन। 2 बोसोर मोनसे माबा होदोंमोन टारगेट, खिन्थु 2 बोसोरनि सिगाङावनो जोबगोन बायदिखौ जों जिबायदि स्पिडआव खामानि आवगायदों। बे कमप्लिट जायोबा आरो मोनसे जोंनि थाखाय आरो मोनसे आगान दावगाबावनाय जागोन। बिटिआर सरकारा मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारि मावफुंबाय थानायखौ नुदों। दिनैबो फिन आरोबाव हानि फात्ता रानबावनो रेडि जानाय मोनसे। जों इलेकसननि सिगाङाव इउपिपिएलआ जि प्रतिश्रुति रायजोदों बे गासैबो खोथाफोरखौ पालन खालामदों। जे गासै रायजो राजाफोरनो हा होनायनि खोथा बुंदोंमोन, बे जों बेखौ फरेस्ट ओनसोलाव थानायनि सुबुंफोरनो दिनै हा पात्ता होनाय जागोन। आरो बेदिनो जायफोर सरकारि हायाव थानाय बा इटिमथे कासा हाफ्राव थानाय बा एक्सननि हा दं जायफोरा, बिसोरखौ मियादि खालामनाय जिखिनि इसु दं बेफोरखौ जों मावलांगोन फारियै, बिनि लाहार फाहार खालामगासिनो दं। जों आसा खालामदों इउपिपिएलआ बे फैगौ बोसोरनैनि सिगाङाव ट्राइबेल नन ट्राइबेल जायफ्रा राइटफुल बेवहाय हा मोननायनि मोनथाय दं बिथांमोननो जों हा पात्ता होनायनि बेब'स्थाखौ खालामगोन। गोजोन्थों।